आंनि गोरबो बिखाया गाबानो सिगां आंनि बिखाया बायफ्लेलांबाय थैनाय समाव बे आंखौ फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन जेब्ला रङियानि दलगावआव प्रग्राम खालामो हरनि 10 रिंगायाव अब्ला बे आंखौ बुंदोंमोन आं माब्लाबा थैनानै थाङोब्ला जाहाथे प्रबिन बानायसाबो जौखौ गारो नाथाय आसलते आं रायजोफोर फैलावा मानसि मुंखौ लानाय लोगो लोगो आंनि बिखाया बायफ्लेबाय मानोना बिजों आंजों जोबोद लोगोमोन सानफ्रोमबो बियो आंखौ फन खालामनानै रायलायोमोन मोजां गाज्रि नाथाय बे फैलावा मानसिया दिनै आंखौ फन खालामनायाव आंनि गोरबो बिखाया गाबानो सिगां आंनि बिखाया बायफ्लेलांबाय थैनाय समाव बे आंखौ फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन जेब्ला रङियानि दलगावआव प्रग्राम खालामो हरनि 10 रिंगायाव अब्ला बे आंखौ बुंदोंमोन आं माब्लाबा थैनानै थाङोब्ला जाहाथे प्रबिन बानायसाबो जौखौ गारो नाथाय बिनि बुंनायखौ आं लाखिनो हागोन ना हाया बेखौ गोजौनियासो मिथिसिगौ बेसे अनलायनायमोन नाथाय दिनै बिदि हरखाब खालामबाय आं थानो हायाखै रायजोफोर बिखा गावबाय नोंखौ आं गोसोखांनानै नोंखौ आं बावनो हायैयाव आंनि बिखाया थेर बेथेर जाबाय आमाइसो फैलावखौ लानानै दिनै बे आंखौ हारसिङै हालाय हाफाय गालांबाय बिखा गावबाय फैलाव आमाइसो बिखा गावबाय नोंखौ आं गोसोखांनानै नोंखौ आं बावनो हाया नोंखौ आं गोसोखांनानै बिखा गावबाय
आंखौ नेवसिलांबाय जोबथा समाव जों सानैजों बैसागुनि 2 तारिखआव लोगो मोनलायदों सानैजोंनो जों प्रग्राम खालामदोंमोन मोनथाम जायगायाव मोनसेया जाबाय चन्द्रिपारा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रंजालि फोरबो फालिथाय मोनसेया जाबाय बगाजुलि आरो जोबथाया जाबाय रंगिया बेनो जों सानैनि नुलायनायनि जोबथा सममोन आं सानाखैमोन आंखौ हरखाबै नेवसिलांदों मा होननानै नेवसिलांखो मा होननानै बिदाय लाखो मा होननानै नेवसिलांखो मा होननानै बिदाय लाखो मा होननानै नेवसिलांखो मा होननानै बिदाय लाखो नोंनि अनसुलि सना फिथु अराय थांस'नि नोंनि अनसुलि सना फिथु अराय थांस'नि बिखा गावबा जाबाय रायजोफोर जोबोद दुखु मोनबाय आलिया साबायखर थाबाय बिथां प्रबिन गयारी बिथांनिसिम थारैनो बिथाङा लोगो मोनखायनो बांसिन दुखु जादों स्वाभाबिक बियो लोगो गोमाजानायाव दुखुआ थारैनो फैयो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।